हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फरायहरनाय थालायबायदि स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जा देंखोमाला क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मोनसे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ दङ दे जाय मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय जोंनि गोदोनि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे जोंनि गोदोनि अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिबेक गयारी बिथांजोंनो लोगोसे रिंकुमनि नार्जारी बिथां आरो पिके दैमारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जाहा बे जोंनि गोदोनि अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेना थाथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर।